Makin jago. সাত সপ্তাহ বিকাশ স্বর্ণযুগ লিয়া আবু হীরা যুগ সীমা তুনাই স্বর্ণযুগ তুইব आमचाइनि हाथाय हाफुं सालायजाक बेलायखायनो सिनितिफ्रा सारनि लामा खायनायदि हाफुं रग नग रग बेलाय हाफुं थें थें सालायजाक बुबाग्रानि कगनो पिना बागै बेलायखायनो हाफुं हाथाय दैमा दैसा बुबाग्रानि खरांनि खामानियाबो थिग नंखा तिनि लं ट्राइ 40 किल'मिटार एसेम्बलिनि बिसिङाव खबजाक हाफुं हाथाय बेलायखायनो लेंलायजा हाफुं हाथाय सालायै ओमफ्राय बेलायखायनो जुगु जों दिनैसिमि 150 फुट नि साकाव गासै माफाय थायो आदाहाय नगो जायगानि तिप्रासारनि बिरमाननि कथमा चिन्तिप्रासा एरिया ओके लामा र हाइके तिमा रुंगुरखै माहिमु मो जदि टिटर खांके यांति लामा सि हिमाया अजानि लुकुरक बिरायखनो कष्ट खायै जदि हामिया जाया रं खांके बाहायके थांनाय जानाय सोक तिप्रासारनि बिरमाननि कथमानो साइलाब करिखा हाइकेनो तिनि TWF YTF तिप्रा मथा मिलिवै पारा कासै चिन्तिप्रासारनि बिरमाननि कथमानो कक फिलायना बागै अंखलायजाक खाथननायै चिरिगलाय माबाय रचा माबाय हानलबै रचाबलाय माबाय खायै बुबाग्रानि ग्रेटार तिप्लानो कपिना बागै अंखलायजाक 48 किल'मिटारनि एसेम्बलिनि बिसिं खबजाक हकु दैसानि बिसिङाव लंट्राय आरेप आयेंगो बेलायखायनो चिन्तिप्रासारकनि लामा रखाय हायसि दैसा दैमा बारलायै मा थांलायो नायदि अरसे दैमा टुकु लायो बर' दाम सानाय बेलायखायनो जोंनि TWF दावनि बागै मुरि रक दिलायजाकसा Sentini lenglai himlaijak sentini longkrai arepo sentini camping khai tongayo dor sentini lenglaiJak nei ye tikin khane ni paimani sentalo बाहाय कै मातो खजेओ एरिया रगनो रक हिमै तिप्रासारनि बसु जरते डेभलपमेन्ट हाया का बबते हाय कन्डिसन नु फैलाकन र अब तoro to tam hina ne nog rok khamya rok nukha inke abono bangni je tirong deba sorok nukli asun inke hatai himlai ke lenglaijak sung tabo inke sini borok to tabuk salai borok to raja nai kya Ini koitan ismi ongkolai tamu camung ro jaga tamni bagi masalah kha. ini belai khatung khajang man kok ngai chinoro buma bodol lok baksa ko kata goza dan kama bano kata goza ngai yang ro baksa kuai ro botil leja muri sakja muri tu leja ko ba hekeno tabu leng mani isa komik ha kata goza sawi
cin ko borok beke bung sikri ko cin borok sam mani ya kau bahai kana leng oro te kaisa cini bisingo te kaisa jaga mana sungmai jeng je hamjak laimung ki phili phega abo nukjago haya kai tinio jaga kebo muri tijak kebo ba kada goda tijak kebo ba samung jani jati lejak kai sigangni rogo nugo je hogui hui chalayo फिर तीनी अजागा नुगैते खाबां स्रामन कक हाइसे जे जा जानि जा जायागो मानि तंगमन न बागै चालायो ओंखाय सिनि तिप्रा सारक अब हायके न सिगां अब हायनो माया गोनां तंगमानि पारा रगो गामि रगो वाग्रग्रा थालायखे ओंखाय सिन नुगो जे गामि नकाना नक्सा नगारि न मुइतुनि लाई चालायो अब हायके न सिनि हामजागमा मारि सिगांनि सिमि तंगमानि फिया गुबुनि राजनैतिक दिग थेके हानंथों बा गुबुनि दफानि आजानि एडप नि कालचार फाइमानि बै चिनि कालचार कमार मानि अ तिप्रा मथानि बखाक्तै चिनि तिप्रा दफारनि हामजागमानि तेसे हायनो हायकि फिलि फाइपिखा आबनो बेलाय खाबां स्रांगो अ लेंलामानि किसा जरा चालाय yang dur khलायलायखा दिनै जों 48 करमसराय एसेम्ब्लिनि अब पद्मकुमार पारा ना पद्मकुमार पारा बिसि हिंगाखाय लंथराय आरो बिसि गाव जागाव जों फाय नुखा बनो दिनै जोंनि लगिव नायदि नरक नुगै मानो अनेक चाक्रा जो बुमा बदल रक युथ दङ जाय मारा संगठननि बरबो दङ गाव जागा ताबुक बेलेखे खानांलाय जाखाङाखै जोंनि चाक्रा जों संरक जोंसे आसुके लेङि थांगो फिया बरकनि लेंमानि नुगिया जों आसु हापुं हाताय तिनि जे हापुं हाताय माखा माने अब जतनो सलाय पुजु हापुं न लंथरायनि गाव जागा नायनायखा जों स्वर्ण जुग लाइखानि CPIM नि जराव 25 बछर बरक दाबि खैखा जे स्वर्ण जुग किन्तु तिनि नरक मिडियानि बिसिं थैनो नरक फुनुगिरि दि जे लामा लामफ्रा बबो हायतं जों साना नांगिया दाबुन जराखै मिडियानि जरा मिडियाव न काहामगे सराय के नुगो जों तिनि जे लामा हिमि फेमानि बेसेर बासार गामि आसु गोबां मा जागाव आसु लुकुं गोबां मा फिया स्वर्ण जुग फायका आबन परे हिरा जुग फायके इमनाय हिंगा हिरा जुग बो फायका अ हिरा जुग बो अब हायनो अवस्था दा लामा लामफ्रा काहाम करे दैनि और कोनो व्यवस्था करे नग दैनि व्यवस्था खायने सबका साथ सबका विकास खायनायनि थाखा किन्तु और कोनो विकास जों दाबो नुगिया के आबनो अ जागाव अब हायके गामियाव थांगै नुकुं थांगै चिनि तिप्रा दफानि तिप्रा सारकनि गाहाम हामिया जुदि नायनानै तिप्रा मथानाव कारै एबा अ चिनि तिप्रा सानि खानाङै दंनाय बरनो कारै ताय मुंसा लामा नुहुरिया आबन बागै नरन मिडियानि बिसिंथि ककमा कजार फायदि दाबुले जरा ओंखा जों बुबाग्रा न लगिलायनानै बुबाग्रा फाय दंगो चिनि तिप्रानि बागै मा बागै जतन मा साव बुबाग्रा न कायसा जों न मथानाय लामा दं Carne.